Nhiều na nhiều. Được đã khang khai cũng sẽ. Khang khai muốn bay khang khai. Thiệp vào mặt. Ê dọc. Ông đưa. Ui. Nơi. Bị chứ cứ cho mà chết ra nữa hả mà. Hello everyone, welcome back to my YouTube channel. नोंथांमोन खौ आंनि YouTube channel बयखौबो खनसे बरायग्रोनाय जाबाय। थ' नोंथांमोन दिनै आं माने खुसिया जावनो नागिरदों आरो ना दुब्लियाव नायनो हागोन नै खुसियाखौ बेहाय जावगोन आङो नैबे हाखर दङ मोनसे बे हाखराव जावगोन आं दै दङ ओमफ्राय मोनना मोना नायनोसै दिनै माने खुसिया मोनजाया बिराद गोबाव जाबायथ' माने जानो लुगैदों दाखालिबो जादोंमोन खिन्थु जानाया आङो भिडिअ बानायनाय जायाखै आरो ना नैबे खदाल लाबाय आं खदाल ओमफ्राय दायो जावनोसै आरो ना खदालजों नायदो नोंथांमोना मोनो ना मोना खुसियाखौ ना मा होनो बहाय खुसिया गुदुं दंसैलै नै नंगौना नङाथाय गुदुङा खांख्राइ गुदुं बायदिबो मोनलायलांदों नै गुदुं बायदि मोनदों आङो खांख्राइ गुदुंसो ना मासोथाय बिगुरा खुसियानो दां नुरा दंलै हालो थांथारदों माथो खांख्राइ गुदुंसो बाला र' नोंसोरसो थागोन ना नै सिंखावरि नै सिंखावरि थेफाथार बोरो खुसियालाय खांख्राइ गुदुं गोजा है मा गुदुंथाय बेयावना नोङो नियौ ना नियौ दा खांख्राइ गुदुंसो खांख्राइ मोनबाय खांख्राइ थेफाथार नैथिंबो खांख्राइ दं बिगुर कपिराइट फैगोन नों दामना मेथाइ दामना कपिराइट फैयो आया उनाव जाथारबाय लेबहान नुखाबाय नै लानजाखौ नुवाखै नों ओइ नै लानजाया ओइ नै देखाय ओइ लानजाया नै हरदो ओइथिंफ्राय बेसेबां मोनथिया ओइथिं बां नोम्ब'आ नोंबा थिना होनदोलाय मोनबाय ओइलाय बा गिदिर माथो ओइ गिदिरथार फावसायाखै दावखोदोंसो ओइलाय ओइ लानजाखौ मानो हास'खो जावफिनसै ओइलायाव मोनबाय लाबो ओइथिंनाय खर'थिं नारला आं नायगासिनोखा दंल' नाय ओंखारलांगोन नोङो गिटार ओइ गिटार इसनि जावनो हाला नै मेंथारबाय मानसिया बै गुदुंजों ओंखारबोगोन ओंखाराखै ओंखाराखै
सैमा हांलानाय जाबाय दा मोनजाबानो रागोन दा बोलोआ नों हारसिं जाहैदों माथो जाजोबब्रा जाजोबो ये नुखानाया अराबो गुदुङा बोरो बैथिंसो नैबेथिंसो गाहायाव जाव गसंयाव एखुराङै सोमनायो हाबा हागुरै बिराद नायो बिसोरो ओइ नोङा लांजाया बेनोमोनब्रा Ai, halu thằng 이 저. 엉두. 왜? 네. 자. 이파 가르네 이네. 샤. 아. 이파 자고 있네. 아이고, 스톱. 맛있는 거 먹으라. 자네. 많이 해줘. 이랄래? 친구라 이. 많이 해줘. 그 가든 말 아니냐? नोंथांमोन जावथ'ला आङो बिराद मेंबाय खुसियाखौथ' मासेल' मोनबाय जावै जावनानै नोंथांमोनाथ' नुखाबाय खुसियाखौनो बेनो आरोना थेफाबा जासाबगोन ना 200 ग्रामसो फवासे जाजोबाबाबो ओमफ्राय जावथ'ला दिनै बिराद मेंबाय नेक्स्ट टाइमाव बुरजा जावनानै देखायगोन लोगोफोर बुरजा नांगौ खुसिया बुरजा जावनोबा हारसिंथ' हाख'वा नालाय उलथं उलथा थंब्ले ओंखारलाबायो खुसियाफ्राबो ओमफ्राय जायफोर माने खुसिया जानो मोजां मोनो कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट खालामना खिथाहर आरो नोंथांमोननि गामिफ्राव अबावबा खुसिया जावग्रा जायगा दंबा लेंहरबानो जाबाय जावहैगोन जमानो ना मा होनो आरो चेनेलखौ साबस्क्राइब खालामथार मिथिबाय जेसेबां हायो एकदम जिसि होजोब लाइकफ्राथ' एकदम कमेन्टफ्राथ' ओरैनो थाहोनाङा लांदां जायगा थ' बिदिबा नोंथांमोन नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनसिगोन बाय बाय आं खिथानो ओंखारदों बिराद